बर' हारिनि हाथरखि जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया ISL नि सिजन 2022 निफ्राय 23 नि गेलेनायाव हायद्राबाद FC नि जानानै गेलेगोन। क'क्राझाराव पुलिसनि इनकाउन्टार। पुलिसनि पिस्तलखौ सिख'नानै खारनो नाजादोंमोन बिनय दास मुंनि सासे सिखावा। 22 जुनाव सासे थिखादारनिफ्राय 6 लाख रां लुथिदोंमोन इनकाउन्टार खालामजानाय बिनय दासआ। असमिया मुसलमान हारिनि मोनथायखौ नोजोर होनानै आसाम केबिनेटनि थिरांथा गौरिया, मौर्या, जलहा, डेकी आरो सैयद बे मोनबा मुसलमान हारिसाफोरखौ असमिया मुसलमान गनायथि होबाय। रङिया पुलिसा ड्राग्स बेरेखा सिग्रोमदों। शफिकुल आली मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसा खादों। बे सिग्रोमनायाव 2.5 कौटि रांनि 310 ग्राम ड्राग्स जब्द खालामनाय जादों। गुवाहाटीनि भिभ'नि मावखुलियाव इनफर्समेन्ट डाइरेक्टरा सिग्रोमदों। बेजों लोगोसे हादरनि मोन 44 ओनसोलफोराव इनफर्समेन्ट डाइरेक्टरा सिग्रोमदों। राज्योआव जापानिज एनकेफ्लाइटिसनि उदखार। नगावआव 6 सुबुंफोरखौ एनकेफ्लाइटिसआ गाग्लोबदों। राज्योआव फिन कर'नानि गिख्रंथाव महर। थांनाय 24 घन्टायाव 210 सुबुंफोरा कर'नाजों गाग्लोबजादों। हादरगिरि बिजाथि द्रौपदी मुर्मुआ आसामाव दावबायफैदों। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बरायदों द्रौपदी मुर्मुखौ। दिनै अरुणाचलसिम दावबायगोन द्रौपदी मुर्मुआ। हादरगिरि बिजाथि द्रौपदी मुर्मुआ आसामसिम दावबायफैनायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बरायदों। दिनैनिफ्राय बारायबावबाय न'आव बाहायग्रा गेसनि बेसेना। मोनफ्रोम सिलिन्डाराव गेसनि बेसेना 50 रां बारायदों। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।